còn cái từ còn cái này cái ta bảo je buagra chene maharaja na hazawi na BJP ni ya ka be phai na he kedung ma satong to man ta koyong ma ta ke ta pu phai ka na pu ram rong ma ha ba ai ko phai ka ba dei to ang ta sa rong thai ba dei tai sana buagra la ga samung tang ne he bu kha soi ke nu phai ko no oi khak ni bu le ya ta ka ha ke phai asu ka ni hambai ke hambai जों तिनी दार्जिलिं बिसिनि कलंकाई कामिनि विभिन्न पार्टी ते विशेष के बीजेपी तंगनाय बीजेपी प्राय 8 बছर तंगुई चिनी एमएलए साहब नि लगेव एमएलए रामपद साहब नि लगेव तंगुई गदोंमा रंगुई गोबां माने डेभलपमेन्ट बुटां सावै एरपरेबो ताकसु जरा मुंसानो हामारि गरै अमनो पैतो सामालिया बिसास खाइमालिया बनि बांगै सिने दार्जिलिं कामिनि विशेष के कलंकाई कामिनि ने प्राय 14 फैमिली नि 36 भोटार तिनि हाइसालो चिनि तिप्रा मथानि अर नखला पान्डानि बिसिंतै से तिप्रा मथा बाय बाक्सा साकदाल फाइखा बनो जों तिनि बागमा ब्लक कमिटि नि इंगै जों खा काहामबाय लामसलायखा दै कबागै नाहरलायखा अमहायखैबिनो जों थाइ ब्रं ने बिसि ब्रं ने पदे पर बिसिवा नसों अमाय खाइबिसिनि जॉइनिंग पान्डा चलै दङो इनि अमायनो कलंकाई गामियाव जों 14 फैमिली नि 36 भोटार जोंमाय बाक्सा बीजेपी नि फाइ कदाल फाइखा अमाय खाइबो बुसकांबो बहायनो हाय सिनि अ बिसिनेवैबो सिनि दार्जिलिं बिसि कलंकाई उत्तर तैबो अंगलारोने अमाय खाइबो जों तैबो बुसकांबो फाइफिनैखौ एमनो जों साइमाके जों बुबाग्रानि थानसान मारिबा फाइबो सिनि तिप्रासानि हामारि तिप्रासानि हामख्रायनि बिसिङाव हा दफा जाति न दैसिनि अधिकार न जों मानथानि जों आन्दोलन न जों बुबाग्रा बाक्सा साकदाल फाइबो फाइनै जराबो जों दै गोबां मासिनि हामख्रायनि सामबतनांगो तानानै बावैनो जों तिनि बीजेपी नेङै दै विभिन्न पार्टी नेङै बुबाग्रा बाक्सा सामतांसनै हाहिनि खाखुफोर बाय खाइबो चिनि तिप्रा मथा पार्टीआव फाइबो जॉइनिंग खाइफैखा दै जों बाहायनो खाखुफोरबो लामसलायखा आइसे हाइखैबो जों बुसकांगो चिनि गोबां आन्दोलनावनो जों सामतांनाय अमनो जों जतनो खा थम खाइबैनो गसेवैनो जों बुसकांगो आगलाय फाइलायखा आइसे हाइखैबो जों तिनि बेलेनो खातों खाजानो बिसिंतै जों तिनि चिनि तिप्रा मथा फाइनेन्सरावनो जों लामसलायखा आसोनो जतनो हामबाय